दा समाव बड'लेण्डआव दुंहाव थासारि बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला बड'लेण्डनि खुंथाय गोहोखौ डिसिफोरनो गथायनाय बे बिथिंखौ लानानै गोबां सानै गोसोआव उसुखुथु गोनो गोथो जे मोनखानाय पावारखौ बड'लेण्डआ मानो सासे जिल्ला खुंथायगिरिनो दायित्व हरनाय जाखो बेनि सायाव गोबां सोंलु थांनाय 4 जुन खालि बड'लेण्ड सेक्रेटारिनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिया मोनसे बिथोनलाइ होनाय जादों डिसिफोरनो आरो गासै हेड अफ द डिपार्टमेन्ट्स सिएसडिफोरनो लाइजाम हरदों बे लाइजामाव लिरनाय दङ जे बिटिआर एकर्डनि बादियै लोगोसेनो आसाम सरकारा थांनाय 2021 मायथाइनि जानुवारि दानाव बिथोनलाइ हरनाय मोनसे लाइजाम बेखौ बिथा लानानै जिल्ला खुंथायफोरनो बोसोन हरदों जे दानिफ्राय बड'लेण्डनि गासै खुंथायफोरा बिफानफोरा डिसिफोरनि सुपारभिजनाव थांगोन आरो मनिटरिंनि खामानि रिभिउनि खामानिखौ मावनाय जागोन डिसिआ आरो लोगोसेनो मा बिथांखि लागोन बेनि गासै प्लेनिंखौ खालामनाय जागोन डिसिफोरा एक्सन प्लेन प्रिपेयार खालामगोन आरो बेखौ बिटिसिनो साबमिट खालामगोन लोगोसेनो मा खामानि मावनाय जाखो बेफोरखौ बिटिसिजों लोगोसेनो आसाम सरकारनि पार्सनेल डिपार्टमेन्टनो दैथायहरनांगौ दा बे बिथिंखौ लानानै गोबां सानि गोसोआव उसुखुथु खुंथाय दैदेनफुनाय प्रमद बर' सरकारा बुंबाय थादों जे डिसिफोरखौ एसपिफोरखौ बिटिसिनि आवथायाव लाबोनो थाखाय बे खामानिखौ मावनाय जादों बेराफारसे गोबां साया दुखु मोननाय फोरमायदों जे 6 सिडिउल प्रभिजनाव डिसिफोरनो बेबायदि पावार होनाया मोजां जायाखै आरो बे बिथिंखौ लानानै जोङो दा समाव दंफैयो बड'लेण्डनि डेपुटि चिफमोन बिथाङा दा बिथाङा गावनि मोन्दांथिखौ बुंथिगोन लोगोसेनो बिथाङा जाबाय 2003 मायथाइयाव बिएलटि आसाम सरकार आरो भारत सरकारनि गेजेराव जानाय बिटिसि एकर्ड बे एकर्डनि मुंसायगिरि आरो बिथांमोननि गासै एरेन्जमेन्टजों बिटिसिनि सेटआपा जादोंमोन आरो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि बिटिआर एकर्ड जानायनि उननिफ्राय बिटिसिनि जिनोखि सिस्टेम बेखौ सोलाय सोल' खालामनो थांगासिनो दङ दा बे बिथिङाव खाम्फा बरगयारी आगुनि डेपुटि चिफ बिटिसिनि बिथाङा मा बुंनो नागिरो नोंथाङा दासान्दि नुबाय थाबाय जे बड'लेण्ड हालामाव गोबां साया गोनो गोथो जाफुदों जे बड'लेण्डनि माखासे माने बिफानफोरनि नायदिंनाय आरो एक्सन प्लेन प्रिपेयार खालामनाय बिनि बिबानखौ डिसिफोरनो हरनाय जादों आरो बे बेलायाव खुंथायगिरिनि बिथिंनिफ्राय प्रमद बर' सरकारनि बिथिंनिफ्राय डिसि आरो एसपिफोरखौ बड'लेण्डनि सिङाव लाबोनायनि मोनसे सोलो होनना बुंनाय जादों दा नोंथाङा मा बुंनो नागिरदों गिबियावनो आं साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम दा जाबाय थानाय कभिड महामारिनिफ्राय जेन' बारग'नो हायो बेनि थाखाय अफिसियेलि साइन्टिस्ट आरो डक्टर बिथांमोनहा जोंनो जि बिथोन होदों बेखौ मेनटेन खालामनानै थायो बेखौनो आं खावलायग्रोनाय जाबाय बिटिसिआव दा जाफ्लायबाय थानाय माखासे कार्यकलाप बेफोरखौ नायोब्ला जोबोद दुखुनांथाव आरो गोमोथाव मोननै मोनथाम आं रायजो राजाफोरनि सिगाङाव सावरायनो आरो मिथिलायहोनो लुबैदों नोंथाङा जि सोंबाय थांनाय 4 थारिख जुनाव बिटिसि अथरिटिनिफ्राय जे नटिफिकेसन होनाय जे 16था बिटिसिनि डिपार्टमेन्टनि खामानि मावनाय एबा बे डिपार्टमेन्टफोरनि एक्सन प्लेननिफ्राय आरम्भ खालामनानै रिपर्टिंसिम डिसिनो जि क्षमता अर्पन खालामबाय बियो जोबोद दुखुनांथाव बिटिसिनि थाखाय बिटिसिनि भबिष्यतनि थाखाय बेयो एकदम मोजां बाथ्रा आरो रावबो मूर्खआबो बे खामानिखौ मावा सारा वर्ल्ड कमिउनिटि जाय बिथांमोनहा बिटिसिनि सम्पर्के सरसा खालामदों बयबो दिनै आसरित मोनदों गोमोदों जे मोनखानाय पावारखौ मोनखानाय क्षमताखौ गावनि नङै मानसिनो बोरैहाय अर्पन खालामनानै होखो जों मिथिगौ जे बिटिसिनि आयेनाव रोखायै लिरनाय दं The Deputy Commissioner, Superintendent Police
and their subordinates, their services are not under the purview of BTC लिरनाय दङ। बै समावहाय जोङो बुंदोंमोन जे मोनब्रै जिल्ला जाबायब्ला बे जिल्लानि हेडआ जाहैबाय डिप्टी कमिशनार। आसाम गभर्नमेन्टआ मा खालामबाय, डिप्टी कमिशनारजों जिहेतु ल' एन्ड अर्डार पावारा दङ, बेखायनो बिटिसिनो जुदि डिप्टी कमिशनारनि सार्भिसखौ होयो अब्ला बियो सेपारेट स्टेट बायदि जाबाय। बेनिखाय द्वन्द्वआ फैबाय, ल' एन्ड अर्डारा जिहेतु बिटिसिआव गैया। जोङो बुंदोंमोन जोंनो ल' एन्ड अर्डारखौ नाङा, डेभेलपमेन्टेल वर्क्सखौ डिसिफ्रा नायफाथों, खिन्थु जेब्ला बे खामानिखौ अर्पन खालामनाय जायो अब्ला डिसि एसडिअ डिसि एसपि एन्ड देयार साबअर्डिनेट्स बिसोरनि सार्भिस रेकर्डखौ एसिआरखौ जोङो लिरनो मोननांगोन। कन्डिसना बेमोन, खिन्थु बियो जाबोआखिसै। दिनै फैयै फैयै जि बिटिआर एकर्ड जाबाय, बिटिआर एकर्डआव माखासे मानि ओरैबायदि नुनो मोननाय जादों जे बेखायनो जोङो आगोलावनो बुंदों जेब्लानो बिटिआर एकर्ड जायो बे एकर्डआ जेबो नङा, बे एकर्डआ बिटिसिखौ सक्तिशालि खालामनायनि नङा, बे एकर्डआ बिटिसिखौ दुरबल खालामनायनि, सक्तिहीन खालामनायनि थाखायसो एकर्डखौ खालामनाय जादों। बेयो मोनफा मोनफा प्रमान जाबोगासिनो दङ। दिनै डिसि आरो एसपि बा एसडिअ बिथांमोननि सार्भिसा बिटिसिनि सिङाव गैया, बिसोरो बिटिसिनि प्रति एन्सारेबल नङा, खिन्थु डिपार्टमेन्ट सालायनायनि क्षमताखौ दिनैनि बिटिसि अथरिटिया डिसिफोरनो अर्पन खालामबाय। खोथाया बेहाय फैदों। दा जाय मानसिया नोंनि एमप्लयियानो नङा, जाय मानसिया नोंनो उत्तर होनांगौआनो गैया, बे मानसिया नोंनि भबिष्यत मोजांनि थाखाय माबोरै मावगोन? बिटिसि दानायनि आगोलनि जोंनि इतिहासखौ नाय, दिसपुरा माबोरैहाय सोरनि दारैहाय जोंखौ शोषण खालाया, जोंखौ बोरैहाय दमन खालाया, बे अफिसार्सफोरनि दारैनो नङा होमबा, सिस्टेमनि दारैनो। आरो बेखौ उख्रायनानैनोथ' बर'फ्रा एफा गोबाव आन्दलन खालामदों, थैजों अरजों हाजार हाजार जोंनि सेंग्रा सिख्लाफोर जिउ गोमादों, हाजार हाजार जोंनि बिब' बिनानावफ्रा जिनाहारि खालामजादों। बिनि बिनिमयआव मोननाय बिटिसि भारत सरकारा भारत संबिधाननि शेड्युल 6नि आन्दाराव जि मिनिमाम अट'नमि होदों बिटिसिनो, जे आत्मनियन्त्रण, जोंनि भबिष्यतखौ जोंनो निर्णय खालामनो हाथों, जोंनि ओनसोलखौ जोंनो उन्नयन खालामनानै लानो हाथों, जोंनि भाषा साहित्य संस्कृतिखौ जोंनो जौगाहोनानै लानो हाथों, बिनि क्षमता, मिनिमाम क्षमता, अट'नमि बेखौ होनाय जादोंमोन। दा बेखौ प्रमद बर' आरो मानाव गेदेर आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा मोनहा बिटिसिनिफ्राय उथायनानै लांफिनबाय, आसाम सरकारनो हरफिनबाय। डिसि आरो एसडिअआसो एनुवेल एक्सन प्लेन बानायगोन, बिथांमोनहासो सुपारभाइज खालामगोन, मनिटर खालामगोन आरो रिपर्टिं खालामगोन आसाम सरकारनो। बे नटिफिकेसनावनो लिरनाय दङ। दा जोंनि भबिष्यतखौ बिटिसिनि भबिष्यतआ बिटिसिनि नेताफोरनि आखायाव गैला। दानि बिटिसि एबा बिटिआरनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारनि आखायाव गैला, इएमफोरनि आखायाव गैला, एन्टायारलि डिसिनि आखायाव थांबाय, एसडिअनि आखायाव थांबाय। बिथांमोनहासो जोंनि भबिष्यतखौ निर्णय खालामसिगोन। आरो जों मिथिगौ बिटिसि दानायनि आगोल जोंनि भबिष्यतखौ मोजां खालाया ना गाज्रि खालाया, बे एखे इतिहासआ दा सुरु जाफिनबाय। एक्सन प्लेन जे प्रिपेयार खालामगोन डिसिफोरा बा डिसि मोना, दा बिनि बेलायावहाय बै हालामनि एमसिएलएफ्राबो रल थागोन आरो इएमफ्राबो रल थागोन। जोंनि सिस्टेमाव बाहाय सेक्टरियेल सेक्रेटारि थायोमोन,
बिटिसिआव धरिलक एग्रिकालचार सेक्रेटारि बिथां आरो बेनिफ्राय EM इनचार्ज कनसार्न बेनिफ्राय बे डिपार्टमेन्टनि सेनियर मस्ट इन्जिनियार्स बा सोरबा डाइरेक्टर बिथांमोनहा रायजो राजाफोरनि निड्सखौ नायनानै एक्सन प्लेनखौ बानायोमोन। दा बे खमथाया बे सेक्टरेल सेक्रेटारिनाव गैला। बिटिसिनि सेक्टरेल सेक्रेटारिफोरनि बाहाय जेबो खामानि गैला, गासिबो डिसिआ मावजोबसिगोन। बेनिखाय बिटिसि अफिसाव रायजो राजाया फैनांगौ गैला, बिटिसि EMनाव रायजो राजाफ्रा स्किम बिनांगौ गैला। दा गासिबो रायजो राजाफ्रा डिसिनाव थांनांसिगौ आरो अफिसार्सफ्रा गासिबो डिसिजोंसो सम्पर्क लासिगोन। बिटिसिनि EM बा बिटिसिनि सेक्टरेल सेक्रेटारिफोरजों सम्पर्क लानांगौनि खुनु प्रयजन गैला। बेवहाय बे नटिफिकेसनाव मोनसे लिरबावनाय जादों, इभेन केजुवेल लिभ लानायसिम डिसिआसो होसिगोन मोनफ्रोमबो बे 16था डिपार्टमेन्टनिखौ। माने जोंनि बिटिसिनि अफिसार्सफोरनि बेवहाय जेबो खामानि गैला। जि सुथि लानाय बा केजुवेल लिभ बा जायखियानो जाया गासैखौबो बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय खालामनाय जायोमोन आरो बेनो अट'नमिमोन। बेखौनो खमथा हिसाबै बिटिसिनो होनाय जादोंमोन आन्डार दि प्रभिजन अफ 6 शिड्युल। दा नैबेखौ खालामनाय मिन्स बेवहाय 6 शिड्युलनि केरेक्टारानो गैला। बे 6 शिड्युलनि प्रभिजनखौ मार्डार खालामनाय जाबाय, भायलेट खालामनाय जाबाय कनस्टिटिउसनखौनो। नोंथाङा बुंदों मोनसे खोथा जे दा रायजो राजाया बड'लेण्ड सेक्रेटारियाव फैनानै सेक्रेटारिफोरखौ लोगो हमनायनि बाथ्रा गैलिया, बे डिसिफोरखौ लोगो हमनायनि गेजेरजोंनो माने बिख'नायफ्रा जासिगोन। बिटिसिनि सेक्रेटारिफोरनि खामानि थाहैनाय नंला। दा अब्ला नुनो मोन्दों जोङो बड'लेण्डनि सेटआपा मोनब्रै जिल्ला अदालगुरि, बाक्सा, चिरां, क'क्राझार। अदालगुरिनि नौनारिफोरा क'क्राझाराव फैनानै माने अफिस खालामफैनांगौ मोनसे ट्राबुल गोलैयो। दा बे हिसाबै बिथांमोना माने अदालगुरिनि डिसिखौ लोगो हमनाय जासिगोन, बाक्सानि डिसिखौ लोगो हमनाय जासिगोन, चिरांनि डिसिखौ लोगो हमनाय जासिगोन। दा बै खाबुखौ बुंनो नागिरदों खुंगिरि बिथांमोनाबो जेने बेयो ग्रासरुटसिम खाथि सहैसिगोन। बे नङा। जुदि बेखौ खालामनो लुबैदों अब्ला प्रमद बर'आ बे डिसि SDO बिसोरनि माबाखौ ACRखौबो लिरनो मोननांगोन, अब्लासो बिसोरो नोंनि प्रति आनसारेबल जागोन। आदारवाइज बिथांमोनहा जिहेतु स्टेट गभर्नमेन्टनोसो सार्भिस होदों, दे आर एमप्लयिज अफ द स्टेट गभर्नमेन्ट, दे आर नट एमप्लयिज अफ BTC काउन्सिल, दे आर नट आनसारेबल टु द BTC काउन्सिल, दे विल आनसार टु द गभर्नमेन्ट अफ आसाम। दा होमबा नोंथांनि बोसोना मा जागोन? जेने बेहाय लिरनायाव दङ मनिटरिं, सुपारभाइजिं एन्ड रिभिउ। दा बैनि खमथाखौ होनाय जागोन डिसिफोरनो। नोंथाङा मा एन्टायार एक्सन प्लेनखौ डिसिआ बानायगोन। बाहाय लिरदों हि विल साबमिट द प्रप'जाल्स टु द प्रिन्सिपाल सेक्रेटारि अफ BTC फर एप्रुभेल। एप्रुभ मोननायनि उनावहाय सेंसन जानायनि उनावहाय सेंसन खालामनानै बिथाङा टेन्डारखौबो डिसिआसो होगोन। गतिके BTC अफिस, BTCआव सेक्रेटारिफोर बेनि जेबो खामानि गैला। कन्ट्रेक्टरफ्राबो BTCनि जि खामानि जादों बेखौ दिनै सेक्टरेल सेक्रेटारिफ्रा CSTफोरजों डिपार्टमेन्टआव टेन्डार होयोमोन। बे खामानिया BTCनि कन्ट्रल, BTCनि मनिटरिं आरो सुपारभिजनाव थाजोबोमोन। एखे खामानिखौ दा डिसिआ मावसिगोन। आं बेखौनो बुंनो लुबैदों, बियो जोंनि भबिष्यतनि थाखाय मोजां नङा। जेसेदिन नोङो डिसिफोरनि सार्भिसखौ BTCनि सिङाव लाबोनो हाया, नोंनि खमथाफोरखौ उपजासि जाय मानसिया नोंनि प्रति खुनु दायबद्धता गैया बेनो गथायनो हाया। इमिडियेट दानो बे नटिफिकेसनखौ उइथड्र खालामनांगौ। दा नुनो मोन्दों 4 जुन खालि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बड'लेण्डनि बिथाङा अर्डार इस्यु खालामदों आरो 5 जुन खालिनो क'क्राझारनि डेपुटि कमिशनारा गासै क'क्राझार जिल्ला बेन्दोङाव थानाय डिपार्टमेन्टेल हेडफोरनो लाइजाम हरदों आरो बेनि सुपारभाइजिंनि खामानिखौ मावजेननो लानाय नुनो मोन्दों। बे अर्डारा जाबाय आरो बै डिपार्टमेन्टफोरनि हेडफोरखौ 7 जुन मैयानि गेजेराव रिपर्ट दाखिल खालामनो होनाय जादोंमोन। दा बे हिसाबैहाय बेखौ जोङो उइथड्र खालामनायनि खोथाथ' फैलिया। हाकिम लरे हुकुम नलरे
बे जाबाय इण्डियाननि सिस्टेम इण्डियान एडमिनिस्ट्रेसन सिस्टेम डेपुटि कमिशनारफ्रा बे नटिफिकेसननि दारैहाय जिहेतु क्षमताखौ अर्पन खालामहरजाबाय दे आर एम्पावार्ड टु मनिटर टु सुपारभाइज एभ्रिथिं गतिके बे पावारखौ मोननायनि उनाव मानो जिरायनानै थानो बिथांमोना एक्सारसाइज खालामगोन पावार एक्सारसाइज खालामदों दा प्रमद बर'आ जिहेतु पावारखौ हरबाय बे पावारखौसो एक्सारसाइज खालामदों देयर इज नाथिं रं विथ द डेपुटि कमिशनार्स दा जोंहा सिन्था खालामनांगौ जाहैबाय जे बे जानायाव बे बिटिसिनि थाखाय लाब जाखो ना लकसान जाखो टटेल लकसान बेवहाय बिटिसिनि एक्जिस्टेन्स गैला केरेक्टार गैला बेवहाय जि बिटिसि दादोंमोन जि उद्देश्य लानानै बे उद्देश्यआ गैला मोनसे प्रसंग लाबोदों नागिरदों आङो नोंथाङा बिपिएफनि दैदेनगिरि आरो बिटिसि माने जेनाखि सेटआप खालामनाय बेवहाय नोंथाङा मैखोम रल लादोंमोन आरो बे हिसाबै दासिम बिटिसिनि सेटआपा जानानै दङ जेनेबा दा बिटिआरआव महर मोनदों दा नुनो मोनदों नोंथांमोननि जेनाखि एमएलए सासे एमएलए गेदेमा एमएलए बिथाङा कलेगाव बियारनिफ्राय देरहाबोदों दुर्गादास बर' बिथाङा मैया सांबादिकफोरनि सिगाङाव बुंनाय जादों जे बे डिसिफोरनि जेनाखि पावार होनाय जादों एन्ट्रास्ट खालामनाय जादों प्रमद बर' दैदेननाय सरकार एबा बड'लेण्डआ दा बियो मोजां जादों होनना बुंनाय जादों एबारावहाय माने एमसिएलएफोरनि एबा बिटिसिनि कारापसना थानाय नंलिया डिसिफोरनि सुपारभाइजनाव फैनाय लोगो लोगोनो बेखौ बुंनाय जादों कारापसन जादोंब्ला बेखौ नायबिजिरनो आलादा थारिखा दङ आलादा एजेन्सि दङ आलादा अथरिटि दङ डिसिफोरनि दारैहाय कारापसन जानाय नङा सोर बुंदों मेटारा जाहैबाय कारापसन अबा क्लिनलिनेसनि खोथा नङा बाहाय सिस्टेमनि बेवहाय काउन्सिल दानायनि उद्देश्य इन्टेनसन बे इन्टेनसना साब जाखोना जादों बेनि दारैहाय जि 6 शेड्युल बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बियो धंस जानो थांखो ना बांसिन सक्तिशालि जानो थांखो कुइसना बेसो ना आं बुंनाय जे नोंथाङा बिपिएफनि दैदेनगिरि हिसाबैहाय बिपिएफनि सासे एमएलए बिपिएफनि सोरबा बुंदों बुङाखै बेजों जोंहा खोथा गैया बिथांमोनहा सोरबा व्यक्तिगत भाबै नलेज गैयाब्लानो बुंदोंब्ला जोङो बिपिएफनि नेता बिटिसिखौ जोङो 15 बोसोर सालायबोदों बे बिटिसिखौ जोङो सृष्टि खालामदों जोङो मिन्थिगौ जे माबे सिस्टेमा मानो खालामनाय जाया बिनि मिनिं बिनि इन्टेनसना मा बेखौ जों मिन्थिगौ गतिके आसाम सरकार आरो काउन्सिलजों बोरै द्वन्द्व फैयो आसाम सरकारनि इन्टेनसना मा आसाम सरकारा सोरजों दाजानाय बिसिनि साननाय हनाय बिसिनि लुबैनाया मा बिसिनि इन्टेनसना मा बेखौ हंला हंथा बुङाबाबो बयबो दिनै बुजिगौ जे काउन्सिलफोरखौ बोरै उइकेन्ड खालामनो गावसिनि राजत्व जातिसत्व लाखिनो थाखाय अखमिया इन्टेलेक्सुवेल अखमिया दैदेनगिरि आसामखौ सासन खालामनाय दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै जेसेबां काउन्सिल ट्राइबेलफोरनि काउन्सिलफोर दङ थेर बेथेर खालामनो नागिरनाय बेनो बिसिनि इन्टेनसन कार्बि आंलंखौ खालामबाय दिमा हासावखौ खालामबाय दिनै बिटिसिआ जेरैबायदि क्षमता लानानै खामानि मावदों जेरैबायदि उइल जेरैबायदि चेलेन्जशिप खामानि मावदों बेखौ बिसोरो सह्य खालामाखै ओंखायनो अफिसियेलि जोंनिनो माखासे बिभिसन बायदि बुजियै गियानहीन मानसिफोरखौ लानानै बिटिसि धंस खालामनायनि बे कार्यकलाप जादों आं रायजो राजाफोरनि सिगाङाव मोननैसो आङो शेयार खालामबावनो लुबैदों बिटिसिआव जोंनि आयेनाव लिरनाय दंमोन चिफ एन्ड डेपुटेसि अफ बिटिसि विल हेभ द स्टेटास अफ ए कैबिनेट मिनिस्टार अफ ए स्टेट all executive members of Bordland Territorial Council will have the status of a state minister of a state बेमोन दा बिटिसिनि पावार एन्ड फांसना बिटिआरआव अट'मेटिकेलि एप्लाइ नंगौना नङा बियो इमप्लाइड नंगौना नङा इमप्लाइड नङा होननानै जों दा नुनो मोनदों
दा माबेहाय जे बावैसो दानि बिटिसिनि हेड चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार होनो बिथांमोनहा चिफ आरो CEM बिनि पार्थक्यखौबो बुजियाखिसै जों बुंब्लाबो बुजियाखिसै रायजो राजाफोरखौ माने दिनै उल्थासो बुजायनो सेस्था खालामदों बिनि स्टेटासखौ दाख्लै नटिफिकेसन होदों केबिनेट मन्थ्रिनि समान होननानै दा डिपुटि चिफमोन आङो 15 बोसोर I enjoy for last 15 years the status of a cabinet minister of a state आसाम सरकारनि केबिनेट मन्थ्रिफ्रा जि स्टेटास दंमोन आङो 15 बोसोर बेखौ एन्जय खालामबोदों दिनै बे डिपुटि चिफनि स्टेटास गैला फोरनि गासिबो स्टेट मन्थ्रिनि स्टेट मिनिस्टारनि स्टेटास एन्जय खालामबोदोंमोन दा दिनै बिथांमोननि स्टेटासा गैला मा मावखो बे मोनसे होमब्ला जुदि स्टेटासनि सायावनो जुदि बिटिसिनि पावारा इमप्लाइड नङाब्ला बिटिआरआव बाखि सेक्टरावनो सिन्था खालामदो जेरैहाय 40टा डिपार्टमेन्ट दंमोन बिटिसिआव बिटिआरआव 40टा डिपार्टमेन्टआ थांगोन ना थाङा दिनै दङना गैया बेथ' कुइसनेबल गाबोन समफोर मालाय जायफ्रा बिटिसि सैया सोरबाया कर्टआव थांगोन जे नैबे डिपार्टमेन्टआ बिटिसिआव गैया नैबे डिपार्टमेन्टआ बिटिसिआव गैया मानो दिनै डिसिफोरनो जि क्षमता अर्पन खालामदों बाहाय 16टा डिपार्टमेन्टनि रायखांनाय दं रिलायेबल सर्सनिफ्राय मिन्थिनो मोन्दों मोजां सर्सा जागासिनो दं दिसपुराव जे इमिडियेटलि फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टखौ बिथांमोनहा उठायनानै लांगोन बिटिसिनिफ्राय थुद्रुब गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफोरखौ जाय डिपार्टमेन्टनि दारै दिनै बिटिसिआव बांसिन खामानि मावनो हादों बेफोर डिपार्टमेन्टफोरखौ उठायना लांगोन आरो आसामनिफ्राय सालायगोन 2 नम्बर 3 नम्बराव 2020 आरो 21 बिनि बाजेटखौ जों बानायबोदोंमोन बिपिएफआ बेहाय जोंनि बिटिसिनि डेभेलपमेन्ट वर्क्सनि जि एल'केसन SOPD बा प्लेन फान्ड बेयो जाहैबाय 672 क्र'रमोन बयबो रायजो राजाफ्रा बेखौ मिन्थिनाया मोजां 672 जोंनाव रुल्सआव दंमोन जे बिटिसिनि पपुलेसना टटेल आसामनि 12.19% ओंखायनो पपुलेसन पेटार्नाव फैसाखौ राननांगौ माने जोङो आसामनि टटेल बाजेटनि 12.19 मोननांगौ दा बेवहाय आसाम सरकारा कानिंलि मा खामानि मावो गासिबो फैसाफोरखौ इयारमार्क खालामनानै दोनो अबावबा गावसिनि एरियायाव दालां बानायनाय बेखौबो बाजेटआव इयारमार्क खालामनाय अबावबा माबा मोनसे कमिउनिटि हल लुनाय अबावबा माबा मोनसे बानायनाय बेखौ इयारमार्क खालामनानै जि प्लेन बाजेट सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोनबोनाय बेखौ दानै एसेल' दोनो बे एसेनिफ्रायसो जोंनो 12.19 हरो दा बेखौ जोङो फाइट खालामबोबाय थादों थाङै थुङै मोनसे आन्डारस्टेन्डिंआव फैदों जे एभ्रि इयार 10% बारायनानै हरनाय जाथों बे हिसाबै जोङो 10% बारायनानै मोनबोबाय थादों एबार 2021 आरो 22 सननि बाजेटआ बिटिसिनि बाजेटआ 672 प्लास 10% माने एराउन्ड 740 क्र'र जानांगौमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो दानि गभर्नमेन्टआ बेफोर सिस्टेमखौ मिथिया आरो बेखायनो आन्दादुन आसाम गभर्नमेन्टआ चिफ मिनिस्टारनि जिहेतु बिसोरो दिनै माने फुथुला बिथांमोनहा जि मावदों बेखौ ना होननो हाया बेखौनो हा होननानै गावसिनि धंसखौबो एक्सेप्ट खालामनानै मानिनानै लादों दिनै 602 कौटिल' मोनबोदों 740 कौटि जानांगौआ दिनै 602 कौटिल' थांनाय बोसोरनि एल'केसननिफ्राय 74 कौटि खम दे नोंनो बारायाब्लाबो सिमोननि सिबांखौथ' दोन 672 खौनो दोन खिन्थु बेखौबो दोनाखै दा मा खालामदों 602 कौटिल' दा बेवहाय माखासे आन्दोआव थाखोमानाय इन्टेनसन दं जिहेतु बड'लेण्डनि पावार एन्ड फांसना बिटिआरआव इमप्लाइड नङा ओंखायनो थाखा फैसानि नियम कानुनाबो इमप्लाइड नङा
डिपार्टमेन्टआबो इमप्लॉयड नङा ओंखायनो दाननानै लांफिननो नागिरदों एरियायाबो इमप्लॉयड नङा बिटिसिनि जि एरियामोन जि गामि जोंनाव हाबखाबाय बेनो बिटिआरआव थागोन बेबो नङा दा जेब्ला गामि दानख'नायनि कमिसन दायो एबसुनि अफिसाव इउपिपिएलनि अफिसाव बमा बेफ्रुजोबदों कमिसन दानायनि आरो दानि एमएलए चिरांनि जयन्त बसुमतारीखौ जेब्ला वान अफ द मेम्बार होयो माने फरखा गावै गावै रंजाजोबदों मोसादों अमा बेदरजों पार्टि जादों दा बेबायदि मानसिफ्रा दिनै मा बुंगोन गामि दानख'नो थाखाय रेडि जाबाय 1000थानिबो बारा गामि दानख'नायनि अलरेडि डिसाइडेड माब्ला नटिफिकेसन होगोन बेल'सै दा बे मानसिफोरखौ माइनास खालामनानै 602 कौटिखौ मालाय आसाम गभर्नमेन्टआ इतिमध्य हरखाबाय गाबोन समफोर सोरबा जुदि गामि दानखांनायनि उनावहाय कुइसन खालामो अब्ला बेखौ आयेननि मेगनाव बिथांमोनहा बेखौ जुक्ति देखायगोन दे दिनै बिटिसिनि पपुलेसना एथ'ल' बे हिसाबै बाजेटआ थांदों दा बेफोरखौ सिन्था खालामनो हायै बिनि एगेन्स्ट गसंनो हायै दिनैनि नेताफोरखौ लानानै जोंनि बिटिसि सालायनाय आरो बिनि भबिसतआ मोजां नङा दा बिपिएफनि स्टेन्डआ मा जागोन बिपिएफआ बेखौनो बुंगोन जे बिटिसिनि समावहाय जि पावार आरो फांसन दंमोन जि क्षमता दंमोन बियो 1 इन्सि खमायनो मोना बिटिआर एकर्ड खालामनानै जाय दैदेनगिरि बिथांमोनहा गारमा फेदेर फेदेर खोथा बुंफैदोंमोन रायजोनि सिगाङाव बिटिसिनि समाव जि क्षमता दङमोन बेखौ बारायनानै लाबोथों खमायनानै नङा किन्तु दिनै जों नुनो मोन्दों बिटिसिनि जि क्षमता बेखौ मोनसे खमायगासिनो दङ बिटिसिखौ धंस खालामनो थाखाय दिनै आखाइ दानस'दों मैया खोमा हास'दों दिनै आरोबाव गन्थं हास'बावबाय लासिंसिं जाबाय जे गावनि मोनखानाय क्षमताखौबो सोरनोबा अर्पन खालामनानै होनाया दिनै लासिंसिं जाबाय जे बर' जाथियाव जोंनि बिटिसियाव साननो गोरों गैमारा सासन खालामनो गोरों मानसियानो गैमारा बेसो प्रमान जानो थांगासिनो दं बिपिएफआ आथिखालाव बिटिसि एसेम्ब्लियाव खेबसे बाहागो लायाखै बिटिसि एसेम्ब्लियाव जुदि बाहागो लानायमोनब्ला बिपिएफनि एमसिएलए मोना अब्ला बैफोर गुदुं गुसुखौ सावरायनायनि खाबु जागौमोन दा नोंथांमोना बाहेरायाव दङ बाहेरायाव थानानै नोंथांमोना होख्रावगासिनो दङ बिटिसि इलेक्शननि उनाव बयबो रायजो राजा मिथिगौ बिपिएफआ हाइस्ट नाम्बार लानानै देरहादों गणतान्त्रिक नियमजों जुदि थाङो गभर्नरा बिपिएफखौ लिंहरनानै सरकार दानो थाखाय दायित्व होनांगौमोन सरकार दानो हायो हाया आलादामोन मेजरिटि प्रुफ खालामनो हायो हाया आलादामोन नाथाय गभर्नरा बेखिनि डेम'क्रेटिक सिस्टेमखौ मेनटेन खालामनांगौमोन किन्तु बिजेपिआ गावसोर राजनैतिक क्षमतायाव दङ हिसाबै राजनैतिक क्षमताखौ अपबेबहार खालामनानै जाय बिथांमोनहा बिटिसिखौ सिफायनांगौ बिटिसिखौ सैयै बर' जाथिखौ सैयै बे मानसिफोरखौ लानानै इउपिपिएलखौ मोख्रा मोसाहोनाय बायदि मोसाहोनानै नोंथांमोननो सनानि माला गानहोगोन जों होननानै लाना थांफानानै दिनै सरकारखौ दादों बे सरकारा बिटिसि सिफायनायनि षड़यन्त्र खालामग्रा मानसिफोरखौ लानानै दानाय जादों जिहेतु गणतान्त्रिक पद्धतिजों बे सरकारखौ दानाय जायाखै बेखायनो बिपिएफआ पार्टियाव मोनसे सिद्धान्त लादों बियो अबैध सरकार आरो बेखायनो जोङो हाइ कर्टआव मोनसे मोजां नायबिजिरनि थाखाय एपिल खालामदों अनारेबल हाइ कर्टआ अर्डार होदों जे फ्लर टेस्ट जानांगौ सोर सरकार दानो हानाय मेजरिटि दं बेवहाय द्वितीयबारनि थाखाय आसाम सरकारनि बिजेपि नेताफ्रा आरोबाव आनडेम'क्रेटिकेलि फ्लर टेस्ट खालायाब्लानो आखाइ दैखांनानै बे सरकारखौ दादों बेखायनो बे सरकारा अबैध सरकार जेसेदिन अनारेबल हाइ कर्टआ मोनसे भार्डिक्ट होआ एसेदिन जोङो बिपिएफआ
बे अबैध सरकारजों जोंनि बिटिसिनि भबिष्यत निर्णय खालामनायनि मोजां खोथा गाज्रि खोथा बिसोरजों सावरायनांगौ जेबो खारन गैया होननानै जोङो गोजानाव दा थागासिनो दङ। जोङो डेम'क्रेटिक सिस्टेमनि उल्था नङा। जोङो आन्दलन खालामनानै फैनानै बिटिसि दानानै बे ओनसोलाव डेम'क्रेटिक सिस्टेमखौ इन्ट्रडिउस खालामदों। बेनि थाखाय समग्र सेक्रिफाइस खालामदों आरो ओनसोलाव सान्थि लाबोदों, उन्नयन लाबोदों, मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि मानसिफ्रा सान्थि रायजो जानो हादों। बिनि उल्था जों मावा। जेब्लानो सम फैगोन जुदि प्रयोजन जायो जोङो कनस्ट्राक्टिभ अपोजिसन जानानै जोंनि भबिष्यत निर्णय खालामनो जोङो खोथाखौ बुंगोन। बिपिएफनि एमसिएलएफ्रा साफा गुगानानै सोरबा बिजेपि सोरबा इउपिपिएल हाबनाय जागासिनो दङ, बाङायगासिनो दङ बिपिएफनि स्टेन्डआ। राजनितिकआव गावनि बेक्ति स्वार्थ लानानै राजनितिक पार्टि सोलायनाया पृथिबियाव गोबां जाफ्लायनायखौ जों नुनो मोनदों। बे जाफ्लायनायनि अर्थआ बेनो, जाय मानसिफ्रा गावनो होनाय मेन्डेट, रायजो राजाफ्रा मानो भट होदों बेखौ जुदि बुजिया, रायजो राजानि प्रति जुदि मोनसे कमिटमेन्ट गैया, दायबद्धता गैया, गावनि रेसपन्सिबिलिटिखौ जाया बुजिया, बेक्ति स्वार्थ लानानै थाखा फैसा पजिशन पावार बेखौ लानानैसो कनसेन्ट्रेट जेब्ला खालामो आरो बिनि थाखाय गावनि पार्टिखौनो नागारनानै गुबुन पार्टियाव थाङो, बेबायदि मानसिनि लिडारशिपआ गोलाव सास्टेन जानाय नङा। आरो बेखौ पलिटिकेल हिस्ट्रियाव जोङो नुबोनो मोनो। बेखायनो जाय बिथां थांदों बिसोरहा रायजोनि प्रति कमिटमेन्ट गैया, गावनो मानो भट होनानै देरहाहोदोंमोन बेखौ बिसोरो मुल्य होनो रोङाखै। फैगौ इलेक्सनाव रायजो राजाफ्रा बिनि प्रत्युत्तर होगोन। जों बिपिएफ हिसाबै जायफ्रा बिटिसि दाबोदों, बिपिएफ दादों, रायजो राजानो सेवा होदों, बे मानसिफ्रा रावबो थाङाखै, थांनायबो नङा। जों जेसे दिन रायजो राजानि मेन्डेट मोना उग्रयै जोङो थाखा फैसा गावनि क्षमता नागिरनानै जों जेरावबो थाङा। सम फैगोन जेब्ला रायजो राजाफ्रा मिनि खुसि बे क्षमताखौ, बे दायित्वखौ जोंनो आरोबाव होफिनगोन। गुबै सावरायनो फैफिननि जोबथानो सावरायनो नागिरदों बे जाहैबाय जे डेपुटि कमिशनारफोरनो जोंनि पावार हरबाय मनिटरिं खालामनो, रिभिउ खालामनो आरो एक्सन प्लेन प्रिपेयार खालामनो थाखाय, आरो बे खामानिखौ मावजेननो लाबाय क'क्राझारनि डेपुटि कमिशनारा। आरो अलरेडि मैया बिथाङा गासै डिपार्टमेन्टफोरखौ लिंहरनानै माने कालेक्ट खालामनाय जाबाय बिथांमोननि प्रग्रेस अनगयिं वार्कसफोरनि खामानिनि सायाव। दा नोंथाङा माने बुंदों जे बे हाबाफारिखौ उइद्र' खालामनांगौ। दा अब्ला नोंथांमोनहा बबे प्रसेसजों उइद्र' खालामनायनि खामानि मावनो लादों? जोङो उइद्र' खालामहोगोन। जोङो दा डेम'क्रेटिक भाबै खोथाजों बुंगासिनो दङ। डेम'क्रेटिक भाबैनो जोङो बेखौ चेलेन्ज खालामगोन। बेनि आगोल जाय मानसिनि आखाइजों बे क्षमताखौ अयनाय भाबै अर्पन खालामनाय जाबाय बिथांमोनखौ जों खावलायदों दिनैनो दानो बे नटिफिकेसनखौ उइद्र' खालाम, केन्सेल खालाम, जेरै दंमोन बेखौनो थानो हो। क्षमताया बिटिसि इलेक्टेड मेम्बारफोरनावनो दङ, चिफ मानव गेदेर प्रमद बर'नावनो दङ। बे क्षमताया प्रमद बर'नावनो थाथों। बे इलेक्टेड मेम्बार इएम बिथांमोन, एमसिएलए बिथांमोनावनो थाथों, सोरबा डिसिनाव नङा। जाय डिसिया नोंनि आन्दाराव गैया, जाय डिसिया नोंनि खोथाजों सोलिया, जाय डिसिया नोंनि मोजांबो मावा। बिटिसि दानायनि आगोलनि इतिहासखौ आं बुंबाय। बिसोरनो मोनफा मोनफा इन्स्टिटिउसन जायनि दारैहाय जोंनि मानसिफोरखौ घायल खालामदोंमोन, जोंखौ माने एक्सप्लइट खालामदोंमोन, जोंखौ डमिनेट खालामदोंमोन। जों बिनिफ्राय आन्दलन खालामनानै बारग'दोंमोन एसे, गावखौ थांनानै थानो थाखाय, गावखौ उन्नति खालामनो थाखाय बे क्षमताखौ जोङो मोनदोंमोन। बेखौ जों मानो खोमानानै लानो हानो? जुदि डिसिनो बे अधिकारखौ होबायब्ला, बे क्षमताखौ होबायब्ला दिनैनिफ्राय बेयो एनसियर जाथों
डिसि एसडिअ जायफोरनो बे खमथाखौ होनाय जाबाय बिसिनि एसिआरखौ बिटिसि अथ'रिटिया लिरनो मोन्थों। गोबां सावरायबाय, नोंथांनो गोजोननाय होबाय, नोंथांनि बाथ्राखौ नोंथाङा बुंथिबाय आरो बिटिसि सेटआप खालामनाय समनिफ्राय लाजेनानै दिनैसिम नोंथाङा बड'लेण्ड माने जोंनि अफिसियेल एडमिनिस्ट्रेटिभ गासै बिथिङाव नोंथाङा माने थाफाथारनानै नोंथाङा खामानिखौ मावनाय जादोंमोन आरो दिनैनि दिनावहाय डेपुटि कमिशनारफोरनि जिखि पावार एन्ट्रेस्ट खालामनो नागिरदों बेवहाय नोंथाङा माने दुखु मोननायखौ फोरमायदों आरो बेखौ स्टप खालामनो थाखाय नोंथाङा एपिल खालामदों आरो नुनो मोनदों डेपुटि कमिशनारफोरा अलरेडि बे हाबाखौ मावजों अपारेसनखौ खालामजेनबाय। दा जोङो उन समाव मा जायो जोङो बेखौ समखौ नेनानै थानांसिगोन। बबेखानि बुंनाय जादों जे आसाम बिधान सभानि स्पिकार बिश्वजित दैमारि बिथाङा मैया खौरांगिरिफोरनि सायाव बुंनाय जादों जे बे अर्डारा एसे गोरोन्थि जादों जिहेतु नाखि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया गोदान आरो बे हिसाबै बे माने रिभिउ आरो मनिटरनि खोथाया थानो नाङामोन बेखौ बुंनाय जादों। बेराफारसे बिटिसिआ एसिआरखौबो होनो हासिगोन डिसिफोरनि एसिआरखौ होनाय जागोन डेभेलपनि बेलायाव आरो ल' एन्ड अर्डारनि खेथ्रआव आसाम गभर्नमेन्टआ बिनि एसिआरखौ होनो बुंनाय जादों। दा बे हिसाबैहाय माने मिजिं खालामनो हायो जे बे डेपुटि कमिशनारफोरनो जिथु पावार एन्ट्रेस्ट खालामनाय जादों बियो बड'लेण्डनि आवथायाव फैनायानो जाहैसिगोन। मिसा जोङो 15 बोसोर बिनि थाखाय फाइट खालामदों, आसाम गभर्नमेन्टआ मावाखै। आं आसरित मोनबाय नोंथाङा जि बुंदों आसामनि दानि स्पिकार मानव गेदेर बिश्वजित दैमारिया जुदि एसिआरखौ बिटिसिआ लिरनो मोनसिगोन होननानै बुंदोंब्ला बेखौ आसामनि चिफ मिनिस्टारा बुंथों। लेट डेट बी स्पोकेन बाय द चिफ मिनिस्टार अफ आसाम नट बाय बिश्वजित दैमारि। बियो अथ'रिटि नङा। बबे सिस्टेमजों एसिआरखौ डिसिफोरनि एसिआरखौ बिटिसिनो लिरनो होगोन होननानै बुंनो हादों आं आसरितसो मोनबाय। चिफ मिनिस्टारनिसो बियो, गभर्नमेन्ट अफ आसामनिसो बियो, बाहाय केबिनेट डिसिसन नांगोन। बे केबिनेट डिसिसन गैयाबालानो सोरबा मन्थ्रि बुंनायजों जाया, सोरबा इभेन चिफ मिनिस्टार बुंनायजों जाया। बाहाय सासे स्पिकारा जाया केबिनेट मिटिङावनो जिरायनो मोना, बे बोरै बुंनो हादों? बर' रायजो राजाफोरखौ सान्थना होनानै मानो दोनखोमानो नागिरदों? प्रिन्सिपाल सेक्रेटारिया गोदान, बेनि थाखाय भुल जादों, मा खोथा बेलाय? आइएस अफिसार बियो नोंनि बिटिसिआव जइन जाफैनाया गोदान जानो हागौ, किन्तु दे आर भार्स उइथ द रुल्स एन्ड रेगुलेसन अफ बिटिसि। बियो इन्टेन्सनेल गभर्नमेन्ट अफ आसामनि उइल, इट्स एन इन्स्ट्राक्सन गिभेन बाय द स्टेट गभर्नमेन्ट अफ आसाम। बे इन्स्ट्राक्सनखौसो मावदों आरो जोंनि बिटिसिनि दैदेनगिरि प्रमद बर'निफ्राय आरम्भ खालामनानै निस्सय बिनि इमप्लिकेसना मा जागोन बेखौ बिथांमोना बुजिनो हायाखै। बेखायनो उइदाउट एप्रुभेल, उइदाउट सिगनेचार अफ दि हेड एग्जिकिउटिभ मेम्बार अफ दि काउन्सिल नटिफिकेसन होनो हाया। डेफिनेटलि बेखौ प्रमद बर'आ एप्रुभ खालामदों। प्रमद बर'नि एप्रुभेल लानानैसो बेखौ प्रिन्सिपाल सेक्रेटारिया नटिफिकेसन होदों। अब्ला कनसार्न बिटिसि अल माने इसिआबो कनसार्न जुदि कनस्टिटिउसनेल नर्म्सखौ सिक्स सिडुलखौ दिनै मार्डार खालामबाय, बेखायनो आं बुंदों जे दानि बिटिसिनि चिफ प्रमद बर' आरो आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिसोरो मार्डार खालामदों। गोजोननाय नोंथांनो। जों बेखिनि जोंनि सावरायनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।